जोंनि खैथामान माने मा होनो गाज्रि आखुनिफ्राय जों जानगाराव थानो हागोन, गावनि लाइफखौ डिसिप्लिन खालामनो हागोन आरो गावखौ फिट खालामनानै गासिबो दिगाव दावखोलांनो हागोन। आरो ओंखायनो स्पर्टसनि परिबेसखौ जों बे इउएननि गेजेरजोंनो, इउएन गल्ड कापनि गेजेरजोंनो जोंनि बे उदालगुरि एन्टायार बिटिसिआव जोङो मोनसे इनभाइरनमेन्ट क्रियेट खालामथारनांगौ। आरो ओंखायनो बे नाजानायखौ जों अरायसम लाखिबाय थानांगोन। जों जि सिमां नुदों, जों दासिमबो बेसिम सहैजोबनो हायाखै। आरो फैदों जोंहा जिहेथु फिल्डआ स्टेडियाम बानायबाय थानाया जिहेथु जाजोबाखै बेवहाय देग्लाय, ओंखायनो बेवहाय जिहेथु फाथिदों, आं फार्स्ट टाइम दिनै नायनो फैदों। बाखि जोंना बेल' एसे आसा थाबाय, माने जोंनि उदालगुरि जिल्लायाव स्पर्टसनि मेन परिबेसा इउएनजोंनो जायो, इउएन गल्ड कापजों। दा ओंखायनो आगोलाव जोंना मा जायोमोन, इउएन जानायनि सिगां सिगां जोंनाव बहुद खैथामान मोनब्रै मोनबा डिभिजनाव जोंना लिग जायोमोन। आरो लिग जानाय लोगो लोगो गासिबो गामि गामि मोनसे स्पर्टसनि परिबेस जायोमोन, आरो जायनि जाउनाव दिनै उदालगुरियाव गोबां मोजां मोजां प्लेयारफोर ओंखारबाय। खिन्थु देग्लाय गोबां जाहोनाव कभिड होन माबा होन लिग फाथिनो हायाखिसै। डाइरेक्ट जिहेथु बेवहाय माने मा होनो नैबे माबाखौ फाथिनाय जाबाय मेट्सखौ। दा ओंखायनो बेवहाय जोंहा देग्लाय लकेलाव जिबायदि माने जोंनि गेजेराव स्पर्टसनि परिबेस जोंनाव जानांगौमोन, बे जायाखिसै। आरो बे मोनसे, ओमफ्राय बाखि जोंथ' जेरै हागौ जों लाकि होनना बुंनांगोन, 27 इयार्स जोङो इउएन गल्ड कापखौ उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो फाथिनो मोन्दों, बे जोंनि मोनसे गौरबनि बिसय। ओंखायनो जों बे खेलखौ जेसेबां हायो जोङो गोजौ मानदन्द'सिम लांनो थाखाय जों नाजानांगौ, जाहाथे साफ्रोमबो उन्दैनिफ्राय आराम्भ खालामनानै बोराइ बेन्थ' जाहाथे बे टुरनामेन्टनि फारसे जोंनाव मोनसे निसा बायदि जायो। आरो ओंखायनो बे लेभेलसिम लांनो जोंनि नाजानाया सानफ्रामबो थानांगोन, आरो बेखौ खालामनो हाब्लासो जोङो बड'फाखौ जों जिहेथु जोंनि गेजेराव अरायसम माने जों फोथांनानै लाखिनो नागिरदों, बे बुस्थुआ जाफुंगोन। आरो थारैनो इयुन ब्रह्मनि जिथु फुटबल मेट्च होबाय थादों, नोंथाङा जिहेथु बे मेट्चनि गेजेरजों बेसेबां इयुथखौ माने फुटबलनि बा खेलानि बागै लाबोनो हादों होनना सानो? हाद्रायाखै, हाद्रायाखै, आं दानि बुंबायना। ओंखायनो मेनानो जाहैबाय लिगासो सोलिबाय, लिगखौ जों खालामनो हाथारनांगौ। आरो जों लिगखौ खालामनो हायोब्ला बेनिफ्रायनो जोंना स्पर्टसनि माबाया मा होनो इनभाइरनमेन्टआ क्रियेट जालाङो। आरो ओंखायनो नेक्स्ट बारनिफ्राय जों नाजाथारनांगोन, जाहाथे जों लिगखौ मोजाङै फाथिनो हायो। आरो लाइमोनफोरनि मावनांगौ माबायदि? लाइमोनफोरखौथ' जेरै हागौ दा स्पर्टसआव जोङो बाहागो लानो होनांगौ, मानो होनोब्ला देहायानो इम्परटेन्टसिन। सासे मोजां प्लेयार जागोन बेल' नङा, गावनि देहाखौ गोग्गो मोजां लाखिनो जोंनो फिजिकेल एक्सारसाइस नांथारगौ। ओंखायनो जिखुनु खेलायानो होन, फुटबल, भलिबल, जिखियानो नङा मानो, जोङो सेंग्रा लाइमोनफोरखौ जोङो खेला दुलायाव इनभल्भ जाथारनांगौ। आरो अब्लासो माने जोंनि लाइमोनफ्रा बहुद जोंनि खैथामान माने मा होनो गाज्रि आखुनिफ्राय जों जानगाराव थानो हागोन, गावनि लाइफखौ डिसिप्लिन खालामनो हागोन आरो गावखौ फिट खालामनानै गासिबो दिगाव दावखोलांनो हागोन। आरो ओंखायनो स्पर्टसनि परिबेसखौ जों बे इउएननि गेजेरजोंनो जिहेथु 27थि अल इन्डिया बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट, दा बियो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसननि बानजायनायाव दिनै बियो थांनाय नभेम्बर 6 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनैसिम नैथि क्वार्टार फुटबल बादायलायनायाव सफैबाय। आरो दिनै मोननै दोलोनि गेजेराव फुटबल बादायलायनाया सोलिगासिनो दङ। मोनसेया जाबाय चिरां दुवार एफसि आरो मोनसे कार्बि आंलं लांहिन एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया दिनै सोलिगासिनो दङ। दा बे फुटबल बादायलायनायखौ नायनो थाखाय ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेवहाय थुबुर जाफैदों एबा नायगासिनो दङ। आरो निस्सय जोंबो गोजोननायखौ मोन्दों बेवहाय फैनानै बयबो जिहेथु फुटबल बादायलायनायखौ नायफैनायनि थाखाय। आरो हयथ' जोङो सानो जिहेथु बे टुरनामेन्टआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बेखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसना दिनै होगासिनो दङ। बिथांनि सान्थौ सानस्रिफोर, बिथांनि जे गोलाव सम बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो बिथांनि जि गोथार थांखि गेरेमसा बर' हारि दानायनि गोथार थांखि लानानै जिहेथु बिथाङा खामानि मावगासिनो दङमोन, जिहेथु बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बिथाङा गोथार गोसोजों एबा गोथार। सानस्रि आदर्शजों बिथाङा खामानि मावबोदोंमोन। दा बिथांनि बेफोर गासैखौबो जों जाहाथे फैबाय थानाय जिहेतु इयुन जोलैफ्रा अरायसम बिथांनि सान्थौ सानस्रिफोरखौ जोङो सिबिलांनो हायो एबा फालिलांनो हायो आरो बिथांनि आदर्शफोरखौनो लानानै फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरा बर' हारिनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय खामानि मावलांनो हायो। दा बिनि थाखायनो आङो बेखौ आं खावलायनो सानदों। आङो जिल्ला एबसुनि जानानै जोङो बे जिहेथु बे टुरनामेन्टखौ डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसना बानजायदों आरो बेनि गेजेरजोंनो उदालगुरि जिल्ला एबसुआबो बिथांमोनखौ जोङो बे बोसोराव मददथि होनानै बे टुरनामेन्टखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो हेफाजाब होदों। दा मानोना बड'फानि जिहेथु गल्ड काप बियो जाहाथे जागायनायनिफ्राय जोबजासिम जाहाथे मोजाङैनो जोबलाङो बेखौ आं आसा खालामदों। दा फाइनाला जिहेथु 19 अक्ट'आव जागोन, फाइनालसिम बयबो रायजो राजाया बे टुरनामेन्टखौ नायफैयो आरो मददथि होयो टुरनामेन्ट कमिटिखौ, बेखौ आङो जिल्ला एबसुनि जानानै आं खावलायदों। आरो बेवहाय जोंहा जायफोर टिमफोरा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोना मोजाङै गेलेनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हादों। बेनि थाखाय रायजो राजाफोरा बेवहाय फुटबल नायनो थाखाय सानफ्रोमबो फैगासिनो दङ। दा जिखिनि सम आरो फुटबल बादायलायनाया जागोन बेयावबो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया बे फुटबल बादायलायनायखौ नायनो फैयो आरो टुरनामेन्ट कमिटिखौ बयबो लोब लोब फैनानै मददथि होनानै जोबजासिम जाफुंसार महर होयो, बेखौनो आङो जिल्ला एबसुनि जानानै खावलायहरनाय थाबाय। पाब्लिकनि फिडबेकआ नैबे समाव माबायदि? जिहेतु बड'फाया जिथु फुटबल बड'फानि मुङाव जिथु फुटबल होबाय बेयो 27 बोसोर जाबाय, नैबे समाव माबायदि पाब्लिकनि? जोङो सिगांबो नुबोदों बेवहाय जिहेतु गल्ड काप जायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जिहेतु टुरनामेन्ट बेखौ होनाय जायो। दा बेवहाय थांनाय हयथ' समाव गेजेर ससेयाव हयथ' गोबां माने रायजो राजानि बेबायदि माने नायफैनाय लोब लोब हयथ' गेजेर ससेयाव हयथ' जायाखैब्लाबो, मानोना बेबो थायो मोनसे समाव निस्सय मोनसे परिबेकनि माखासे खोथाफोर थायो। दा नैबे समाव जिहेथु जों बयबो बड'फानि जिहेथु मुङाव गल्ड कापखौ होनाय जायो, बेयाव रावबो जाहाथे जेबो साननाय हनायखौ गुबुन मोनसे लायालासेनो बयबो जाहाथे फुटबल बादायलायनायखौ नायफैयो। दा बिनि थाखाय आङो जिल्ला एबसुनि जानानै आं बयखौबो खावलायहरदों।